कार्बि आंलं मानिकपुर जामुगुरि रायजो राजानि थाखाय आंनि भिडिअ होनाया रं जादोंब्ला आं नोंथांमोननाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। कार्बि आंलं लांहिन समस्तिनि जानानै कार्बि आंलंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाम्बा जाम्बिफ्राबो गिबियावनो आङो आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जासिनाय थाबाय। गिबियाव नोंथांमोना आसा खालामो आङो इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं आरो आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजां दं। दा नोंथांमोना बे सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै निस्सय बुजिनो हाखादों बे भिडिअआ बबेनि जागोन आरो बबे जायगानि बा बबे ओनसोलनि। नोंथांमोना सिगांनि भिडिअ इन्ट्र'आवनो माखासे खोथाफोरखौ खोनानानै बुजि मोनखादों। दा बे भिडिअआ जागोन जोंहा कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुर टु जिथुनाखि लांहिन टु देन्दागात थांनाय लामा आरोना बे देन्दागात थांनाय लामानि सायाव आङो मोनसे दाख्लै थांबा भिडिअ क्लिप्स लानानै फैदों। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि लामाया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दङ। दा बिथांमोननियाव जों खोनानो मोननाय बायदिब्ला बर'नि रावबो एमएलए सेमएलए गैया। दा इएमल'सो दं होननाय जों खोनानो मोन्दों। दा बिथाङा इएम जानानै बा बे बिथाङा सासे इएम हिसाबै बर'फोरनि गेजेरनिफ्राय कार्बि आंलं ओनसोलाव बा कार्बि आंलं जिथुनाखि लांहिन समस्तिनिफ्राय सासेल' गसंनाय हिसाबै बिथाङा एसेबां मानि बुंनो हानाय बा नारसिननो हानाय गोजौ लेभेलाव गोहो एबा पावारा गैजोबा होननानै जों साननानै लानो गोनां जायो। बा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोननि लामाया गोबाव समनिफ्रायनो माने गाज्रि अबस्थायाव दं। नाथाय कार्बि आंलं होननानै बुङोब्ला लांहिन समस्तिया गोग्गोमै एबा मैखोमै बर'नि पपुलेसन जायगा, जायनि जाहोनाव जुग जुग बोसोरनिफ्रायनो बिथांमोनहा रायजो जाबोगासिनो दं, संसार जाबोगासिनो दं दिनैसिमबो। दा बे मोनसे बिथांमोननि थाखाय दुखुनांथावनाया बेनो जोंहा आसाम सरकारा बिथांमोनखौ दासिमबो गावसोर पावार थासेयावबो बा जोंहा कार्बिनि पावार थासेयावबो बिथांमोननि लामाखौ दिनैसिमबो नायसनाखै, बिथांमोननि लामाखौ दिनैसिमबो माने मोजां खालामना होआखै। बेसेबांबा गोबाव समनिफ्रायनो बिथांमोननि लामाया गाज्रि अबस्थायाव दङ। आङो 6 दान बा 7 दानसो सिगाङाव थांदोंमोन, बे समावबो बे अबस्थायावनो नुहैदों आङो आरो दाथ' गाज्रिसिन अबस्थायाव जानानै दङ। मथा मथि आं 6 दानसो सिगां थांनायनि सिगांनिफ्रायनो बे लामाया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दंखायो होननानै आं खोनानो मोन्दों बा मिथि मोन्दों माखासे जोंनि कार्बि आंलं लांहिन मानिकपुर एरियानि मानसिफोरनि खुगानिफ्राय। दा बे भिडिअखौ होनायनि सिगां आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों, जायनि जाहोनाव मैया दाख्लै आं मोनसे भिडिअ होदोंमोन कार्बि आंलं लांहिन मानिकपुर बा जामुगुरि एरियायाव जोंहा हलि मेला जानाय। बे हलि मेलानि सायाव आङो माखासे भिडिअ लाबोदोंमोन। दा बे भिडिअनि सायाव आङो नोंथांमोननाव गोसो गोरबोनिफ्राय आंनि बिखा बिख्लो गोरबो सिंनिफ्राय लांहिन जिथुनाखि कार्बि आंलं मानिकपुर जामुगुरि रायजो राजानि थाखाय आंनि भिडिअ होनाया रं जादोंब्ला आं नोंथांमोननाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो नोंथांमोनहा अननानै आंखौ बर' हिसाबै सासे आंगोनिनो बिदा फंबाय हिसाबै निस्सय निमाहाखौ होगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। दा बेनो जिथुनाखि आङो बे हलि मेलाखौ थोंजोंलि माने टारगेट खालामनानै बुंनाय बायदिबो जाहैदों। नोंगौ बियो आंनि गोरोन्थि। मानो होनना बुङोब्ला उन्दै गेदेर माखासे लोंनाय जानायखौ आं भिडिअ खालामबाय, बे आंनि गोरोन्थि। मानो होनना बुङोब्ला बे भिडिअखौ खालामदोंब्लाबो आङो माने ब्लार खालामनांगौमोन एक्सुवेलि। आरो मोनसे खोथा माने गोबांथार कमेन्ट फैदों बा मेसेन्जारावबो फेसबुकआवबो बुंहरदों माने जायगानि नामखौ मेनसन खालामनाङामोन, नों होदोंथाय होदों बेफोरबायदि बुंदों आरो। नोंगौ बाथ्राया सैथोआनो, नाथाय दा जोंहा मोनसे साननो गोनाङा बेनो जे रायजो राजाखौ कनफिउस खालामना होनाय जायो। मानो होनना बुङोब्ला बबे जायगायाव जादों, जेरै क'क्राझाराव जादोंबा क'क्राझारनि मेनसन थागोन, सनितपुराव जादोंबा सनितपुरनि, बिश्वनाथाव जादोंबा बिश्वनाथनि, चिराङाव जादोंबा चिरांनि मेनसन थाखायो नालाय। दा नङाब्ला माने बै जायगाखौ डिटेल्सलि होजोबाब्ला माने रायजो राजाखौ कनफिउस खालामना होनाय जायो। बे बबेयाव जाखो, बबे जायगानि भिडिअ बिलाय, मा नांला बंसा भिडिअ बेफोरबायदि माने बुंजानाय जायो नालाय। बेखायनो आङो माने A to Z माने मेनसन खालामना होजोबनाय जादोंमोन आरो ना। बिनि थाखाय नोंथांमोनाव सरि बियो। आरो भिडिअखौ होदों आं माने ब्लार खालामबाबो अरजायामोन। दा माखासे बिथांमोनहा मेलेमजिबि सुबुंफ्रा माने खावलायहरदों आंखौ जे अननानै भिडिअखौ दानदो नोंथां, एसे रं जाबाय होननानै खावलायहरनानै आं भिडिअखौ मोजाङै दानदों। आरो बिथांमोना थोंजोंलि मालाय डाइरेक्ट माने मेलेमजिबि सुबुं ना, नङा होमबा? जायनि जाहोनाव जोङो मानिनानै लानो गोनां जागोन। बिथांमोना कन्टेक्ट खालामनानैनो डाइरेक्ट आंखौ रिकुवेस्ट खालामहरदों बिथांमोना जे नोंथाङा मोनसे फेसबुक इउटुबाव भिडिअ होदों, बे भिडिअखौ अननानै दानदो होनबा आङो बिथांमोननि रावखौ खोनानाय लोगो लोगोनो जोङो रायलायनायनि गेजेरजों बास दानबायबो। थिग बेफोरबायदि आरो। दा बेखायनो आं सानो माने गोबांथार किसुमान मानसिया माने गाज्रि बुंहरदों, किसुमाना दम हरदों। दा आंखौलायनो माने कार्बि आंलंआव फैबानो माबा मोनसे खालामगोन, अबस्से खालामगोन माने द' थाबाय आरो। दा बिथांमोनासो गोसोआव दंसै आरो मा खालामगोन मा मागोन, नङा होमबा? हयथ' बिथांमोना आंखौ बे संसारनिफ्राय फोजोबनोबो हागौ बा गाज्रि जोखोमबो खालामनो हागौ। दा बेफोरबायदि साननानै दं आरोखि बिथांमोना। दा बे नङा माने गोरोन्थिया जाया नङा जाखायो निस्सय मोनसे समाव।
ससियेल मिडिया सालायबाय जेब्ला निसय गोरोन्थिया जाखायो ससियेल मिडिया सालायाब्लाबो जाखायो गोरोन्थिया नङा होमबा दा बेखौ जोङो सुद्रायलायनाया मोजां होननानैसो आं सानो दा निसय नोंथांमोनाबो सानसे समाव गोरोन्थिखौ मावा नङा मावफ्लांगोन दा बे समाव नोंथांमोनाबो निमाहा बिगोन आरो गोबाङानो बुंदों नोंथांखौ नायनानै नोंथाङाबो माने सासे मदारु नंगौ आङो थगायनानै मा मोननो आंबो लोङो आङो दिनै जोङो लोङो होननानै जोङो इयुननि गथ'फोरखौ फोरोंलांनांगौ लाफानानै जौ जुवा लोंनांगौ गेलेनांगौ बिरि सिगारेट सोबफानांगौ बे नङा आं बिदिसो सानो आं सानदोंमोन जे माने आंनि बे बुंनाय रावाव बा बे भिडिअनि गेजेरजों बुंनायाव किसुमान सासे सानैब्लाबो सोलायनो हागोन नामा जोंनि बर' फिसाफ्रा एसेबाबो रैखाथि मोनगोन नामा होननानै आं साननाय जादोंमोन बा आंनि थौले मेलेमजों आं सानखांनानै बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन आरोना आरो बेवहाय आङो माने बै जायगायाव लोंनाय जानाय गार्जेनफोरखौ बा बिमा बिफाखौ बा गथ'फोरखौथ' आं मा बुंनो बेखौथ' आं जेबो बुंखायाखैमोन लोगोसे आं बुंनाया बेनो जाहैदोंमोन जोंहा कार्बि आंलं लांहिन मानिपुरनि एबसुखौ आं डाइरेक्टलि थोंजोंलि सोंखारिनानै बुंनाय जादोंमोन मानो होननानै बुङोब्ला जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियना अर्थात एबसुआ जोंहा गामि गामि हाबै हाबै बा जेरावखि जाया माने बिथांमोना एवारनेस प्रग्राम लायोमोन नालाय बा एवारनेस प्रग्राम होयोमोन जेरै उन्दै उन्दै बैसोनि हिन्जावसा लाइमोनफ्रानो जा हौवासाफ्रानो जा माने लोंनाय जानाय निसा लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै एवारनेस प्रग्राम होबाय थायोमोन नालाय बे हिसाबै आङो एबसुखौ टारगेट खालामनानै बुंहरनाय जादोंमोन आरोना लोगोसे फुजा कमिटिखौ लोगोसे माने ओनसोलनि जिथुनाखि कार्बि आंलं लांहिन मानिपुर ओनसोलनि मोनफ्रोमबो धोरोमनि बोसोनगिरिफोरखौ आङो मेनसन खालामनानै डाइरेक्ट बुंनाय जादोंमोन आरोना मानो होनना बुङोब्ला जों कार्बि आंलंखौ जोबोर मोजां खोनायो नुहुरबाय थायो नैबे खेत्र'यै आङो माने दुखु मोनबोदोंमोन आरोखि नैबे हिसाबै आङो बुंनाय जादोंमोन दा नोंथांमोना बुंदों नोंथांमोननि जायगाखौ फोसाबनानै ला बिनि उनाव गुबुनखौ बुं दा जोंनि जायगाखौ गाज्रि नुयोबा नोंथांमोना बुंनांगोन आरो किसुमाना बुंदों नोंनि फिसाफ्राबो लोंगोन जागोन नोंहाबो फिसाफोर दङ होनदों नंगौ बाथ्राया थिगानो आंनि सायावसो मोजां देखायगोन आंनि फिसाफ्रा नाथाय नोंथांमोनहा नुगोन अब्ला बै समाव आंनि फिसाखौ सोर बुंगोन दिनै आं नोंनि फिसाखौ बुङाब्ला नोंखौ आं बुङाब्ला आं गाज्रि जायोब्ला आंखौ सोर बुंगोन आंनि फिसाया जुदि लोङो जायो गाज्रि जायोब्ला आंनि फिसाखौ सोर बुंगोन आंनि फिसाया ड्राग्स गान्जा सिगारेट बिरि सोबोब्ला जौ जुवाजों गब'नानै थायोब्ला बै समाव आंनि फिसाफोरखौ सोर बादा होगोन सोर बुंगोन दा बेखायनो जोङो माने नोंनि फिसाखौ आंनि फिसाखौ नों बेफोरबायदि बुंलायाब्ला मानो होनना बुङोब्ला गावनि फिसाखौ जेब्लायबो बिमा बिफाया मोजां नुयो गावनि फिसाया मा दाय मावदों मा गोरोन्थि मावदों मा गाज्रि खामानि मावदों बेखौ रावबो नुवा गुबुनासो नुयो बेखायनो जेन'बा जों बुंलायनांगौ बायध'आ बे जों साफ्रोमबो बर' हारिनि बा बर' सुबुंफोरनि बिबान होननानैसो आं साननानै लायो आरोखि दा जेबो नंला जिखुनु रं जादों गोरोन्थि जादों नोंथांमोनाबो गोरोन्थिखौ नुनायखाय आंखौ खावलायहरदों किसुमाना बेयाव मोजांबो बुंखागोन गाज्रि बुंखागोन मानो होनना बुङोब्ला मोजां भिडिअ होब्लाबो गाज्रि बुंग्राया थाखायो नङा होमबा दा बेखौ नो मेटार जेन'बा जाय हक जिखुनु आं गोरबोनिफ्राय निमाहा बिबाय बे लांहिन मानिपुर ओनसोलनिफ्राय बा बे जामुगुरि फुजा कमिटियानो जा बा मोनफ्रोमबो आफादनिफ्रायनो जायाथों मानो आङो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि लांहिन मानिपुर कार्बि आंलंनिफ्राय आङो निमाहा बिनाय थाबाय आरोना दा नोंथांमोन दा नैबे मोनसे भिडिअ मोजां लानानै फैदों आङो जाहाथे नैबे नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'आ ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा जुग जुग बोसोरनिफ्राय रायजो जाबोनाय जिखुनु कार्बि आंलं ओनसोलनि जिथुनाखि हान्थामेला खालामबाय थाग्रा लांहिन टु देन्दागात बा देन्दागात टु लांहिन थांलाय फैलाय लामाया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव दङ दिनै जोङो बेखौनो साननो गोनां जे जोंहा आसाम सरकारनि आन्दारावनो बिथांमोननि कार्बि आंलंआ सोलिनानै थानो गोनां जागासिनो दङ मोनसे समाव एबसुनि धरना हाबाफारि रिलि लाबाय थानाय समावबो जोंहा कार्बि आंलंनि बर' रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बिफ्राबो हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफ्राबो मैखोमै बाहागो लाबोदोंमोन आरो जिउ थै बावबोनो गोनां जादोंमोन नाथाय दिनैसिमबो जोंहा कार्बि आंलं बायदियाव अट'नमास काउन्सिल होदों होननानै बुंदों अट'नमास काउन्सिलनि गेजेरजोंबो बिथांमोना गावसिनि मोननांगौ मोन्थायफोरखौ मोनफुंनो हायाखै नैबे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनना बुङोब्ला कार्बि आंलंआव जोंहा बर' रायजो थानानैबो बा अट'नमास काउन्सिल थासेयावबो दिनै बिथांमोना जेबो पावार गैया बायदि जानानै दङ बर'फ्रा जोंबोला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौ साननो जेबो आगोर मोनाखै जानानै दङ आरोखि मानो होनना बुङोब्ला जोंहा कार्बि आंलं बायदियाव जोंनि बर'नि रावबो एमएलए एमपि दारायनो मोना जास्ट दारायनो हागोन नोङो एमसिएलएफोर बायदि जोंहा दारायलांनो हागोन आरो दा बेवहाय माने जोंहा एमसिएलएफ्रा एसेबां माने पावार गैजोबा होननानै जों साननानै लानो गोनां दुखुनांथाव बाथ्राया बेनो जोंहा कार्बि आंलं बायदियाव मस्ट बर'नि पपुलेसन थासेयावबो जोङो जोंनि मोननांगौ मोन्थायफोरखौ बिनानै लानो हायाखै बा रायजो राजाया बिदोंब्लाबो खुद्रिनाय दंब्लाबो दिनै सरकारा हराखै बिथांमोननो नङा होमबा जायनि जाहोनाव मोनसे फिसा लामायानो जुग जुग माने गाज्रि अबस्थायाव थाबाय थानो गोनां जायोब्ला नैफोरखौ नुहैब्ला जोंबो दुखु मोनो जोङो रायजो राजाखौ दुखु मोनाखै रायजो राजाया नाजागासिनो दं जुजिगासिनो दङ नाथाय पावाराव थानाय जायफोर सरकाराव
दङ बिथांमोनहा दिनैसिमबो बे लामानि अबस्थाखौ माने मोजां खालामनानै होनो नाजायाखै नामा जों बेखौसो साननो गोनां जादों दा बिनि खेथ्रआव जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनहाबो एसे नारसिननांगोन मोनफ्रोमबो धोरोमनि आफादनि एडभाइजारफोर बा बोसोनगिरि बिथांमोनाबो नारसिननांगोन ओनसोल एरियाखौ सामलायगिरि माखासे मेलेमजिबि सुबुंफोर दं बिथांमोनाबो नाजानांगोन जुजिनांगोन नङा होमबा अब्लासो जोङो बैफोरबायदि खामानिखौ मोनफुंनो हागोन होननानैसो आं सानो जायनि जाहोनाव जोङो कार्बि आंलंनि बर' रायजो राजाफ्राबोथ' जोंनिनो बर' फिसा नङा होमबा जोङो मोनसे थैनिनो फिसा जोङो सासे इसोरनिनो सासे भगबाननिनो फिसा जाबाय जेब्ला अब्ला जोङो बिथांमोनखौ मारैहाय माइ गाज्रि खालामनो दा बिथांमोनहाबो जिबायदि मोननांगौ दङ बेखौ मोननांगोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय जिबायदि आउटसाइडआव हरनो हानाय राहाफोर बेबस्थाफोर दङब्ला जोंहा बिटिआर सरकाराबो बिथांमोनखौ नायफिननो हरनांगोन मानो होनना बुङोब्ला बिटिआरखौ लाबोनायनि सिगां जोंहा बड'लेण्डनि मुङै सोमावसारदोंमोन बे बड'लेण्ड मुभमेन्टआव कार्बि आंलंनि सुबुंफ्राबो गोबाङै मैखोमै बाहागो लाबोदों आरो जिथुनाखि कालेक्सनफोर खांदोंब्ला बै समाव बिथांमोनाबोथ' हरनांदोंमोन दा बेखायनो आं बारा गोलावखौ बुंनो साना नोंथांमोना कार्बि आंलंनि लामाया मा अबस्थायाव दङ बा मा थासारियाव दङ नैबे लामाया नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय लांहिन टु देन्दागाद थांनाय लामाखौ अत्ता बोसोर जुग जुग रायजो जाबोनाय कार्बि आंलं लामाया नै मा अबस्थायाव जोङो दायो टेम्पु गाखोनांदों आदामिनिया चिरांनिफ्राय फैनानै माबायदि मोनफैदों नोंब्ला नैबे दोंसे लामानि थाखाय बे लामानि थाखाय जोबोद दुखुनांथाव मानो होनोब्ला नैबे कार्बि आंलं बायदि जायगायाव बहुद जोंनि बर'फोर दङ दा नैबे बर'फोर दंसेयावबो जुदि नैबे लामाया जुदि बेबायदि जायोब्ला जोबोद दुखु मोननाय फैदों माने बेफोरबायदि लामाया बिदि थानो नांलामोन दायो बर'नि मैखोम पपुलेसन जायगा कार्बि आंलंआबो दा बे हदाव लांहिन हदाव मिथिबायना बेयावनो खोनानो मोन्दों जोङो बर'निनो EM दङ मा दङ होननानै नाथाय दासिमबो माने बे लामाफ्रा गोदोनानै दं आङो 6 दानसो सिगां बा 7 दानसो सिगाङाव खनसे फैखांबाय थेवबो बे समनिफ्रायनो बे अबस्थायावनो दं नों माबायदि मोन्दों दायो जायगाखौथ' नायनानै मोजां मोन्दों नाथाय जायगाखौथ' बासिनो हाया थाङा बाहाय गासैबो माने नुनाय माने गासैबो बर' थांलाय फैलाय जेसेबां नायगासिनो दं आङो गासैबो बर'खौ नुदों थेवबो जे नैबे हान्थामेला खालामनायनि खेथ्रआव नैबे जायनाखि जोङो सुबिदा नांगौ बेफोरबायदिखौ मोजां मोनाखै लामाया एसेबां मोजां मोनाखै थांलाय फैलायनि थाखाय दिगदार बेनो आरो आंनि बुंनांगौआ आरो दंबावो बुंनांगौआ बे खेथ्रनि थाखायनो पेसेन्जारफोर गोबां खस्थ' मोनो गारि गाखोनायाव लोगोसे टेम्पु ड्राइभारफोर जोंनि बर'निनो गोबां दङ बेवहाय बेटारि गारि सालायग्राफोर गोबां दङ बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै बे जायगायाव गारि सालायनानै जानांगासिनो दङ मानोना टेम्पुआ बोसोरसेनि थाखाय बा 3 बोसोरनि थाखाय फाइनान्सआव लाबोयोब्ला बोसोरसेयावनो सेस जानो हायो गारिफ्रा अब्ला बिथांमोना बबे राहाजों फाइनान्स सुख'गोन बिनि मोनसे बिराद साननांगौ गोनां दङ दा बेखायनो जाहैबा नैबे कार्बि आंलं लांहिन समस्तिनि जानानै EM जानानै थांदों बा MLA जानानै थांदों बिथांमोना जाहाथे नैबे लामाफोरखौ नायसनोब्ला लांहिन टु देन्दागाद थांनाय लामा बेखौ नायसनोब्ला मोजां जागौमोन नामा जोंनि गोरबोनिफ्राय बेखौसो हामलायनाय जासियो आउट अफ बिटिआरनि जानानै बा नन बिटिआरनि जोङो हायोब्ला CM प्रमद बर' सारखौबो खावलायहरनो लुबैयो खारन नोंथांनि मुङाव ABSUनि मुङाव कार्बि आंलंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जाम्बा जाम्बिफ्राबो बर'लेण्डनि मुङै थै बावदोंमोन जिउ बावदोंमोन आरो लैहोर लैहोर बिथांमोनहाबो गाव गावनि खामानि दामानिखौ गारनानै बेसेन गोसा सानसेनि थाखाय 300 रां हाजिरा दिहुननांगौ गारनानै बिथांमोनाबो नोंथांमोननि ABSUनि धरना सोमावसारनायाव बाहागो लाहैदोंमोन दा बेनो नोंथांमोना लामाखौ ससे नायनानै लानो हागोन मा अबस्थायाव दङ बेबायदि जायगा माने बेबायदि गोनांफोरनि लामायासो गाज्रि हाजो सेर सेर नायनो लामाया कार्बियासो बर'नि भाषा रायलायलायो जोङो